गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं थाम्फै अरनायजों सोमजिनाय जापानिज इनकेफेलाइटिस बेरामजों सासे बर' हिन्जावसानि जिउ खहा। रायजोआव गोबां जुब अखा हानायजों, दाखोर-दाला बायदि सेवनायजों आरो दै जमा जानायजों गोबां गेसाव-गोफोन मोनामनाय सोमजियो आरो बेबादि थासारिनिफ्रायनो गोबां थाम्फैनि जोनोम जायो। थाम्फै अरजानायनि जाहोनाव आसामाव गोबां जापानिज इनकेफेलाइटिस बेरामा जायो, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा बे बेरामजों जिउ खोमानो गोनां जाबाय। थिग बिब्दिनो थांनाय सानखालि जापानिज इनकेफेलाइटिस बेरामजों भुगिनांनानै चिरांनि बासुगावआव सुस्मिता बसुमतारी मुंनि सासे हिन्जावसानि जिउ खहा जानायनि खौरां मोन्दों। बेनिखायनो सांग्रां जानाया जोबोद गोनां। कक्राझारनि साइ स्टेडियामाव खुंजानो गोनां दुरान्ड कापआ दिनैनिफ्राय जागायसिगोन। एसिया हादरमानि गोजामसिन दुरान्ड कापखौ बिटिआर ओनसोलाव खुंफुंनो लानाया जोबोद गोग्गाथाव। 132थि दुरान्ड कापआ दिनै एबा 5 आगस्तनिफ्राय जागायसिगोन। दिनैनि गिबि साननि बादायलायनाया बड'लेण्ड एफसि आरो राजस्थान इउनाइटेड एफसिनि गेजेराव जागोन। नोंथांमोना बबे मोनसे टीमखौ सापर्ट खालामो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। नोंथाङा दासान्दि बेरामजों भुगिनांनानै दङब्ला सांग्रां जानो गोनां। रायजोआव सम बारनाय मुलि एबा एक्सपायरि डेट थांनाय मेडिसिन बाहायनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि बाथ्राया गोदान नङा। थिग बिब्दिनो बाक्सानि जालाह पाब्लिक हेल्थ सेन्टाराव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। दुथुमनि दास मुंनि सासे आइजोनो सम बारनाय मुलि हरदों। 2022 मायथाइनि जुलाइ दानावनो एक्सपायरि डेट थांनाय मेडिसिनखौ हेल्थ सेन्टारनिफ्राय बेरामिनो हरनाय जायो। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो ओनसोलनि सुबुंफोरनि समाजारि बिजोङाव गोसारनाय टेब्लेटनि सावगारिखौ नुनो मोन्दों। जाथायजों भुगिनांनाय सुबुङा फेसबुकआव आपल'ड खालामदों। जालाह पाब्लिक सेन्टारनि बेबादि आखुखौ बे जाथायखौ सिमान जादों जालाह पाब्लिक हेल्थ सेन्टारनि सामलायगिरिया। बेनि थाखायनो नोंथांमोना एबा नोंथांनि नखराव सोरबाफोर बेरामजों भुगिनांनानै दङब्ला फार्मासिफोरनिफ्राय मुलि बायोब्ला मोजाङै सम आरो डेटखौ नायनानै मुलि लाबो एबा बेरामिनो जाहो, नङाब्ला गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जानो हागौ। बेनिखायनो सांग्रां जानाया जोबोद गोनां। आसामनि धुबुरी जिल्लानि गौरीपुराव मोब्लिब बिफाननि साख्रि मावग्रा सुबुंफोरखौ गिख्रंथावै गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोब्लिब बिफानाव खामानि मावग्रा सुबुंफोरा एपिडिसिएलनि मोब्लिबखौ खावनानै बाहायग्राफोरनि तारखौ बोख्लायनो थांदोंमोन। बेवहायनो गामिनि सुबुंफोरा हानजायै गाग्लोबो। कंग्रेस दोलोनि गाहाय दैदेनगिरि राहुल गान्धीआ फिन खेब एमपि मासिखौ मोनफिननो हाबाय। थांनाय माखासे दान सिगां हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लाजि फोनांनाय एबा गाज्रि मुं सुनायनि बेरेखायै सुप्रिम कर्टआ राहुल गान्धीखौ एमपि मासिनिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन। फिन दायो सुप्रिम कर्टआ राहुल गान्धीनो एमपि मासिखौ होफिननाय जाबाय। बे खौरांखौ लानानै कंग्रेस दोलोनि हेफाजाबगिरिफोरा रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।